सनानि न'आव सफैबाय माथो आङो नाथायबा गोदो फैनायावथ' बिदि नङामोनलै गोदो माने एसे सिगां फैनायाव दा न'आनो चेन्ज जाजोब्बायलै लुकफोरा जानो हागौ दैलां फैसिगोनखाय एसे सोलायबाय खोमादां अब्लाबो जेबो नङा दे न'आवसो मानसि दंना गैयाथाय आं एसे मोजां एसे जाग्रा माबा माबि आरो हलिनि नामैबो जेन'बा मोनसे फिसा गिफ्टबो लाबोफाबायना बाखिथ' ओमफ्राय एबार सनिया बारा रागा जोंखानाय नंला बियो गाबज्रिनो र' आङो न'आव सोर सोर दङ आयं न'आव सोरबा दङ ना जेन'बा मानो फैदों होनबाबो माबा मोनसे बाहाना बानायसै र' ओइ आयं औ सोर औ आरो आङो हो सोरखौबा लेंहरबाय माथो बिलेनासो नुजाफैलायबाय बेसो फैलायबायलै औ सोरखौ नांगौमोनबा अ माबा आं आयं मोननावसो दसे ओरैनो फैदोंमोन आरोना हाबफैदोंमोन नाथाय आइयाथ' दा गैथ'वा ओमफ्राय थुनथुलियालाय फैग्रोना आइयाबो दसे थानानै फैखासिगोन बियो थुनथुलियाथ' दङ दंनाया सिङावना थायो बेयाव नुजाफैनो हानाय नङा मानो नोंलाय डिसाइड खालामनो सोर नाथाय मानो ब्र' ओमफ्राय नों आइमोनहानि सोरबा जायो नामा माने आलासि इदिनो आरो आयंजों एसे सिनायलायनाय दं नालाय बेखायनो थुनथुलिजोंबो अके प्लिज काम ना जिरायफै दसे दे होमबालाय ओमफ्राय न'आव नोंनि अनगा गुबुन माखासेयालाय बहा थांजोबदों दङ जोंहा थेख्लाया माबा हलि गेलेनो थांदों आरोथ' थुनथुलिखौथ' आं खिन्थाखाबायानो सरि ब्र' बे हारसिङै फैनो हानाय हालोदावनो गैथ'वा बियो हारसिङै फैनो हानाय हालोदाव गैया माने मा जामारदों आंनि थुनथुलियालाय ओमफ्राय सरि नोंखौ सिनायासै आङो माने फैब्लाबो एखनबा नुवा नालाय आं बे न'नि बिजामादै नोङो बे न'नि बिजामादै आरो आंसो जागोन बे न'नि नों नङा बे न'नि गासैबो मेम्बारखौनो आंसो माने गोसोखौ देरहागोन बयनिखौबो आइनिखौबो थुनथुलिनिखौबो जोंहा आजाद थेख्लानिखौबो नों नङालै भाइ जाम्बा दे होमबा ना दसे जिरायथ' आइयाबो सफैखासिगोन बियो औ माने आयंखौसो दसे ओरैनो बा हेल' होनलांनो माने रायदावलांनो सानदोंमोन आं बेखायनो दसे हाबफैबाय ओमफ्रायथ' प्लिज अननानै हायोबा थुनथुलिखौ लेंहरनाय जादोंथ' मा जादों बेलाय माथो नुजाफैयासैबो नुबानो बेबो आंखौ सिनायखागोन र' आं लेंहैनि नों नायबानो मोनथिखासिगोन जेन थेन साला फैबाय आङो आंनि थुनथुलि सनाखौ नायथावथाव एसे गोबाव जानायखाय दा आरो सोरबा सासेयासो फैना दंफैयो बिदिखि जायोनालै नाथायबा मा जादोंब्रा बे थुनथुलि सनायालाय जेबो नङा दे दाबा मा जादों दा फैबानो नुसिगोन मा जाखो थुनथुलियालाय औ हेलौ ओमफ्राय हलि गेलेयाखै नोंहा गैयालै सना बहाय आरो हलि गेलेबावनो आंलाय ओमफ्रायथ' मेमब्रां मेमगेम जायोना बेखायनो आंहा बेफ्राव इन्ट्रेस्ट गैलाहाय हलि गेलेनो नांगौ जोंहाबा नै राजामोनजों गेलेदों नोंसिनि दिनसोलाय माथो खालामबावनो इन्जय आरोना जेन'बा गावनि दिन नङासो ओमफ्राय माला लोगो हमनो गलाब बिबारनि साहा लोंहैनो होननाया आयु नों लथासैहाय आंखौ जाय इसेबां खबर लायो ओमफ्रायथ' थांगोन एसे सम मोजां लानानै जागोन दे माला फ्रि टाइम मोनो बुंबानो जाबाय नोङो आं थांगोन अके दे आरो बैसागुनिलाय माइब्रा बानायाखै नोंस्रा बानायनायाथ' र' नै माबा सम मोजां नायनानै बानायनोसै गोदै जाथारनालाय जोंहा बानायनाया माने आं बानायनाया आरे बाव होमबालाय नोंनि फंबायजोंबो लोगो जानांसिगोन बे आङो माब्लाबा बिदिनो माने एसे सिनायलायनायनि ने आंनि फंबाय औ मेहेर ना मा होनदोंमोनलाय नोङो औ आंनि फंबाय लोगो जाजागोन दे माब्लाबा जेबो नङा माब्लाबा लोगो जाबानो जाबाय दे ओमफ्रायथ' दा बियो गैथ'वा मानसियानो दे माब्लाबा नोंबो फै जोंनाव आलासि जानो आइखौबो बुंनानै दोनदों आङो माब्लाबा सासे लोगो फैनो नागिरदों होननानै आयु औब्रा फैबानो जाबाय दे माब्लाबा जेबो नङालै जोंनावबो
दोनथ'नोसै ने दायो हरफिननोसै आङो औ जागोन दे मा खालामनो नोंनो फन हराबानो माबा लांदां खालि खालि मोनग्रा जाबायलै दाना आयौ नंगौ नामा ओमफ्रायथ' आंबो बिदिनो आरोना बरिंखौनो मोननो रोंला माने नोंनो फन हरबोला दे बिदिबा नोंहा खामानि दंब्ला मावथ'दो आं दोनथ'नोसै होमबा आंबो एसे क्लाबथिं थांनांगौ बैसागुनि माबा रायलायनो नागिरदों आरो ना जागोन दे जागोन अब्लालाय बाय हाबाब सासे इसेबां मोजां सेंग्रा मोनबाय आङो जाय आंजों माने एसे मोजां रायलायखायोहाय better than सोरां हिनजाव सानै साथाम लाग्रानिख्रुइ माने नाय सोलों बेफोरबायदिसो अननो नांगौ आं दाना बेफोर चक्कराव गोलैलाहाय जि बुजिनांगौ गोदो बुजिखाबायना गोरोन्थि खालामा नङा खालामबाय जाबायबो आंथ' डाइरेक्टसो होनखायोहाय गोदो आंहा गोरोन्थि जाया नङा गोबां गोरोन्थि खालामबोबायथ' नाथाय दा माइयाबो माइयासै आरो बुजिबाय ओमफ्रायथ' बै सेंग्राया आंनि फंबायसो साननानै दांहाय मिहिरखौहा नङाबा हेन्डसाम बे आंनि फंबाय नङा बे फिसालासो दा नाथाय आंबो मा खालामनो गावसो फसायहोनानै लाग्रोदों दा आंथ' बुंना लाग्रोआखैना टेनसन गैयाहाय दानि जुगालाय बेफोरलाय मा गासैबो नर्मेलसो नों आरे आंनि सनायालाय मा जाखो हेलौ थुनथुलि मा जादों जेनेबा नोङो हो नुवाखै आरो नोङो आं मा जादों आरे बा लक्ष्मण बा लक्ष्मण माने थुनथुलि नों बेखौ सिनायो आरे औ सान आरे बे दाला खनसे जोंहा दालाय मिसआन्डारस्टेन्डिं जानायालाय बिनि थाखायनोथ' जादोंमोन ओमफ्राय गुलि नांदों होननाया बे बिथाङानोमोनलै बुजिदों गयाबो बांद्राय मोजां नङालै बे नों बै मोनसेखौसो खावना लाबोनांगौमोन ओमफ्रायथ' बेफोर मारै जानो मोनखो थुनथुलि सिगांग्रोथ' ओमफ्राय नोंलाय बेयाव मानो फैदों औ मानो फैदों नोंहा लक्ष्मण बेनिफ्राय थुनथुलिनि हालोदखौथ' नुखाबायना नोङो औलै लक्ष्मण प्रसाद आंनि आथिङा थैबाय मा थुनथुलिया दानो थाबायथ'नो हाथ'नाय नंला सोरबा माखासे गाज्रि मानसिफ्रा बेखौ हामला खालामनानै बिदिनो जानानै थाबाय आथिङा What? नोंलाय जोंनि न'खौलाय बोरै नुलायखो लक्ष्मण प्रसाद दसे ओरैनो माने खबर लाथावथाव फैदोंमोन आं थुनथुलि नों आंखौ गाज्रि मोना दे नाथायथ' नोंनि बेबायदि हालोदखौ सोर खालामखो मार गाज्रि मोनबायलै आङो औ ओमफ्राय नोंनि मेन रिजोना नों बेयाव फैनायनि जाहोना मा बुंखाबायना आं ब्र ओरैनो दसे हाबफैदों होननानै जानानै थांनाय जाथायफोरखौथ' माथो गोसोखांबावनो ना बाथो होदो दे आरो बिदिनो ओमफ्राय जेबो नङा उनाव आरो सैथानजि माबा मोनसे साननानैसो फैयाखैथ' नोङो नाय लक्ष्मण आरो बेफोरबायदि जानला मानला दा खालामसै नोङो नङाबाथ' नों मिन्थिखायो आं माबायदि औ सिगां टाइमावथ' नोंनि थाखायनो जोंहा एसे प्रब्लेम जादोंमोन ना दा आरो बेबायदि खामानिखौ दा मावसै अके ब्र ओमफ्रायथ' जोंनि गोसोआ जोबोद गुवारलै आलासि फैबाबो जोङो मोजां जाहोहरो लोंहोहरो जिरायहोयो जाहायबो दुश्मन किउ ना हो मिन्थिदोंना बिदिबा नों थुनथुलि आरो थाबायनो हाला मार गोसो गाज्रि मोनजोब्बायलै आङो नों मानो बिदि जाखो दे ओमफ्रायथ' दे जिरायदो लक्ष्मण प्रसाद दाहाय फैबोला साहानि माबा मोनसे बेबस्था खालामसै दे जिराय होनबालाय ब्र दसे साला बेथ' बेबायदि थाफाबाय थानो मोननानै खम मोजां मोनदों बे आंनि थुनथुलिजों आंसो दा थानांगौमोन नोंनि जायगायाव थुनथुलिजों बेफोरबायदि हालोदाव जोंनावसो फैबावबायलै बे लक्ष्मण प्रसादा बोरै मोनथिना फैखो संफैलाबायबाय माबा आयो माथो नै आलासिबो दंफैयो ओं आयै हनै नोंथ' बै बाबुसोमोन ना जोंहानाव खनसे हाबफैलायनाया गारि गाज्रि जानानै ओं आयं आं बैनो दिनैबो माने दसे फैदोंमोन आङो आयौ आरो आयै नों सिनायलायबावखायो बेखौ औ आयै नों सिनायो बेखौ हा सिनायाबा माथो मोजां गथ'आलाय जि मोजां रायलायो मायो खनसे जोंहानाव हाबफैदोंमोन आइ नों गैयामोन थेख्लियाबो गैयामोन नाथाय नों मिथिगौ आयै दाख्लै गुलि नांजानायानोथ' बेनोमोन ना आंखौ बायदिसिना माबानानै बुंनानै हेगारनायाबो आंनाबाथाय डाइरेक्टसोलै आसोल नोंबो मालाबानो जोंनाव फैखांबावबायसो आरो होमबा हाबाब आंनि आइ थुनथुलिखौ बायदिसिना हेगारनाया जावैसोजों दावराव जाहोनाया नोंनोमोन होमबा ओंखारलां गोख्रै जोंनि न'निफ्राय ओंखारलां
नङा आन्टी आयं माने आङो सरि बुंनो थाखायसो फैखादों जा गोरोन्थि जाबाय आंबो मिथिगौ बेखायनो दा नोंसिनाव गासैनावबो निमाहा बिथाव दसे फैदोंमोन आंबो बुजिबायना I am so sorry बयनिसिमबो सरि हाबाबो नों बिदि खालामनांगौमोन होनबा हा मानोलाय उल्थां फाल्थां हिगारनांगौ नों मिथिया हुसियानो बेबो आंहा नानिखौसो हिगारदों नोङो आंहा नानिया नोंखौ फसायानो हामानोलाय बिदि बुंनांगौ जाखो दे नोंखौ दुखु मोनबाय आं बाबु मोजांसो नंदोंमोन आङो सरिलै आयं I'm really sorry जोंनि गेजेराव आरो बेफोर दावराव दावसि दा खालामसै नङाबा मोजां जानाय नङा दे जागोन दे थुनथुलि नों बेखौ साननाङा जे आङो जेनबाय होननानै बा नोंखौ मोजां मोनला होननानै मोजां मोनो मोनबायानो थागोन दा नोंनि बेबायदि हालोदखौ मिन्थिनानैबो आङो नोंखौ मोजां मोननायखौ ओरैनो दोनाथ' मोजां मोनबाय थागोन आङो दाथ' आं नोंखौ खबर लाबायानो थाबावगोनसो बेखायनोथ' सरि बुंखाबाय आङो नोंसोरजों बिदि मिलायफिनबासो नोंसोरबो आंखौ एन्ट्रि होगोन ना नोंसिनि जिउआवहाय ओमफ्राय सानसे थुनथुलिखौ लानानै ब्लड खारगोन आङो बेनिफ्राय सान नों नायबायानो था नों मोना माथो थुनथुलिखौ आथिं बाय जेखि जा थाबायनो हादाहा थिखोनानै लांगोन खुनु खोथा गैया बेनि थाखाय नोंसोरजों लोगो जानांगोन आङो दे होमबालाय मिलामिसि जानायानो थिग जादों आरो रागा जोंबाय थानायाबो थिग नङा आरोथ' बाबु नेक्स्ट टाइम बेफोरबायदि दा खालामसै दे मोजाङै मोजां था लोगो बायदि थाबानो जाबाय जेबो नङा अब्ला जागोन दे आयं आरोथ' लक्ष्मण प्रसाद दे जि जाबाय जानानै थांबायसै ना ओमफ्रायथ' जोंनाव साहा लोंलांदो जिराय दसे दे आयै साहाखौ बानायहैदो थां ओमफ्रायथ' लोंनानै थांथोंसै सानसे नोंखौ नङा आंखौसो जावैसो होनगोन आइया मिथिदों आंनि थुनथु सनानि हालोदखौ नुनानै आं जोबोद दुखु मोनमारदोंलै आंथ' गोसो जादों आंनिनो आथिंखौ नोंनो होनो सना दे जिरायथ'दो साहा बानायनि आङो ओमफ्राय ज' लोंनोसै जागोन दे आयं लोङाबाबो जासिगौमोनदां अब्लाबो माने दसे लोंलांसैलै आङो जागोन दे जागोन जोंना आरो गाइखेर साहासोना गोथावखा एकदम पियर मिल्क अ नंगौ नामा थुनथुलि आइ एम फिलिं माने बिराद गोसोआ गाज्रि मोनबाय थाबायलै नोंनि हालोदखौ बेफोरबायदि नुनानै So what माथो खालामबावनो ना आंनि हालोदानो बिदि जाबायलै लक्ष्मण नाथाय आंना इसोरनाव थाबैनो आरज खालामगोन जे नोंखौ मोजां लाबोथों थेंक इउ सो माच लोगोसेथ' ओमफ्राय नों दुखु दाजा दे दिनैथ' हेपि हलिबो ना हलिनि मुङा एसे माने रं फुनलांसै आङो मा नाङालै नाङा आं फुनालै प्लिज ना थुनथुलि नो थेंक इउ नोंहानो फुननानै गेलेहैबानो जाबाय ओरैनोबा मालाया मा जेबो नङा ओरैनो मोनसे फोथा फिसाल' आरोना खावलायावल' माबायदि एसे फ्रेन्डशिप हिसाबैब्रा लक्ष्मण अ ब्र हलिनि मुङाव एसे दे नोंखौबो माबा खावलायखौ मिंगामसो खालामसिगोन बे जेबो सानांलालै ब्र बेफोरलाय आरो माना लाइफआव खेबसे मिस्टेकजोंसो मोनथि मोनो ना हेपि हलि ब्रादार थेंक इउ आरोथ' बावखुंग्रियावबो थांनांगौ ना जोंहा स्पेसियेल एकदम साथामजों थांसै जोंहा थुनथुलियाबो हामहैनाय बायदि थाबैनो हामगोन दे मोनथिथ'वा नाथाय आरो थांबाबो जोङो थुनथुलिजों आंजोंल' थांगोन जों नोंखौ लांफानो हानाय नङालै लक्ष्मण नोंहाबो सोरजोंबा जरिजों माने गाव गावनि जरिजों थांदोब्रा नंगौ नामा थुनथुलि नाथाय आंहा बेफोरबायदि रावबो गैयाबा दंबाथ' आखाइ हमै थांजागौमोन बावखुंग्रि गाखोहैजागौमोन ब्र नों बायदि खाफाल नङालै माने नोंसिनि बायदि आंहाबो सोरबा दंनायमोनबालाय मोजाङानो जागौमोन दानि जुगावलाय माथो मोनगोन आरो दे होमबा ब्र थाथ'लायदो आं थांथ'नोसै लोगो मोनफिनगोन ने उनावहाय एबारथ' आरो आंथ' सरिबो बुंबाय जागोन दे जागोन मोजांबाथ' मोजांसै जों माबा गाज्रिबाथ' एकदम जों गाज्रि मोनखायो दै मोजांबा जेबो नङा दे अब्ला आदा नोङो बहा थाङामोन बेहाय जों बेसेबा टेनसन दंमोन बेसेबा सिन्था जागासिनोमोन नोंखौ मा जाखो मा माखो होननानै मानो आबा नों मानो फनबो हराखै आंहा बेवहाय लोमजानायानो नै सिखारनोबो हाया मानोबो हाया मा आयै नों लोमजादों औ आदा हस्पिटालनिफ्राय लाबोनायानो नै बावाखै फैसा दाहार एकदम नागिरनो माथा गरम जागासिनोमोन जेन थेनसो बोरैबा बोरै बिरलांनो हाबाय आइखौबो मा जायामोन आफा बेफोरबायदि मानो खालामनांगौ जाखो खमसे खम मोनसे फनथ' हरमोन थांना बिदि थायो मानसिया मा बुंबावनो आयै आंबो एकदम थाहैनो सुखुवाखै बेखायनो आं फैबाय सानखादोंमोन आं नोंसोरहा फैसानि प्रब्लेम जाखागोन आंनाबो फनानो गाज्रि जाना होबायना
दा आरो गोदान बायनोबो एसे फैसाया बारा नांगौ जाबाय उफाय गैया फनखौबो फाहामबाबो जालाबा ओमफ्रायथ' सानदोंमोन सासे लोगोनिजों हरनो बा सोरनिजोंबा हरथ'नो नाथाय डाइरेक्ट फैग्रोबाय आं न'आवनो मा जादों मा मादों साननानै फनखौ हरबाय थालायासै आइ एम स' सरि नानि बेफोरबायदि प्रब्लेमावनो आं नोंसोरजों गैयिनि थाखाय आं फन गोदानखौथ' बायबाय थालायासै जायखिजाया माने फैसाखौबोथ' नांगोन ना न'आवबो नांगोन साननानै बेखायनो बाहायथ'वासै आङो जाखिनि एसे दं लाना फैबाय आफा फैबाय बिदि आरो थांबाबो बिदि दा खालामसै आरो थांथ'नांला नोङो दानो आदा आरो बिदि दा खालामसै नों जागोन दे आयै ओमफ्राय नों माबोरै मोनमारखो दा बिदिनोसै आबा जानोलाय हाखाथाराखै दा हनै नानियाबो दावरोसि बानायदोंनो बेखौ लोंबा एसे स्रांसिन मोनगोनदां नानि ओमफ्राय आइखौ मोजां नायथ' दे हाथायाव मा दं गैया दे नों खिन्थादो आं लायनानै फैग्रोनोसै बाखि उनाव रायलायबाय थानोसै दे औ जागोन दे आदा ओमफ्राय नोंनि फना दायो हरथ'दे दसे आं आंनि सिमखौ सोनानै माबा मोनसे फिसा खामानि दं बेखौ मावनि जागोन दे आदा आबा बिदि दा खालामथारसै हाबाब जि गिखादोंहाय आङो ओजों थांनोबो हाया मानोबो हाया जागोन दे आयै आंबो बिराद इमारजेन्सिसो फैबाय नङाब्लाथ' हजोंहाय एसे खामानिया जासिगौमोन आंना दे उनाव थांबाय थादो आदा नांगौबा नों न'आवनो एसे एनै खामानि मावनानै थानो हायोना बिदि गोजानाव थाङाब्लाबो बेनोथ' आरो आबा आरो नोंबो आयै दसे उन्दुबावदो बिदि नों बांद्राय जिरायथारबाबो नोंहा प्रब्लेम ना मोजां हामग्रो जागोन दे आइ आं गावखौनो गाव बिराद गाज्रि मोनबाय थाबायलै आयै जायखिजाया सोरनिजोंबा हरबाबो बिदि जाद्रायनाय नङामोन आंबो हरासै अब्लाबो दे आं दा सफैबायथ' न'आव दे बेफोरखौनो रायलायबाय थायो नामा आबा नों मोजाङै मोजां सफैबाय बेनो जथेस्थ' हामबायसै नै आदै आं बुंदोंमोन सासे लोगो लाबोफाबा साबसिन जागौमोन नामा दे जेबो नङा आंनो दानस्रांनानै गालांजोबखानोसै खेबसेनो जायोलै हारसिंनो हाखागोन बे आङो आयु दे बिदिबालाय मोजाङै एकदम जायगाखौ आंनो स्रां नांखाथारगौ जागोन दे जेरैबायदि नांगौ बेबायदि नांगौ फोसाबलांजोबनोसै दिनैनो दे अब्लालाय ओमफ्राय फैसाखौ दायो माबा खामानि जोबबा हरनोसै आङो दे आथ' हाखायोहाय मालाय आदैया सिगांनिफ्रायनो मावबोबाय थाखायो ने आदै हा नङाबालाय माथो आंखौथ' मानसिनावनो माबा हाग्रा दानस्रांलाय मालाय गासैबो खामानिखौनो मावबोजोबबाय हारसिंनो हायो आङो नङा माने जायगायाबो एसे गुवार नालाय जोंहा इथिंजाय हाग्रायाबो एसे दुनायानो दुबाय फोसाबनायबो जायासै दा न'आवबो मानसियाबो सोलाबलाया उफाय गैया आरो दा बेखायनो सानैबालाय थाबसिन जागौमोन सानदोंमोन आरो आङो दे जुदि आदै आंनो हाजोबगोनलै दिनैनो हाबावगोनसो आङो दे जागोन दे बिदिबालाय दिनैहाय बे जायगाखौ फोसाबहोमानोसै औ इमि ओरैनो थाबाय थानायबो जायो नालाय माबा माबि फोस्रांलाबायनोसै आङो बेहायनो बिदिनो माबा माबि गायनोसै देनां जोंहा फिसा फिसौफोरा मोनजाथोंसै आरो मा ना मा होनो औथ' आरो देनांलाय आरो नै फिसौफोर फैबाय फिसाफोर दङ बिहामजोफोर जोंनि उनावथ' बिसोरनो गासैबो नायजोबनांखागोन ना देनांलाय औ इमि आरो आंनाथ' ओरैनो थानो सुखुखाथाराना एकदमबारे खामानि मावलु मावलायैनो दिन थांलायलाङो माला सम बारो मोनथिलाया बेनोथ' माबाहाय आं आबै फिसौनो आबै मिलिसानो फाइल दाहोदोंमोन दा बेखौ हैनोनो नों सोलाबगोन ना सोलाबा सानदोंमोन आङो सोलाबनायाथ' नै सम दिहुनबालाय जागोन ओमफ्राय आबै फिसौनो फाइल औहाय जुदि दाहोनायालाय एसे गोबावानो जाबायमोन ओमफ्राय मैया बेंकआव थांबाय बेहायनो दसे लाबोफाबाय आङो दा फिसौआबो फैथारा आलासि जानोबो ओमफ्रायथ' जोंहा आबैया माबा खम खुसि जागोन बे फाइलखौ मोनबोला बेनोथ' बेखायनो दसे हैब्रबना फैनोसै दे सम दिहुननानै दे होनबालाय आरोथ' फन हराखै नोङो आंबो माबा जावैसोनो हरो सम गासैबोलाय मोजाङैनो दं होनो हरनायालाय हरो आबै फिसौनि थाखाय हरथारो आङो दा थेवबो हिनजाव दस्रा लानायखाय एसे बोरैबा नाङोहां रायलायनोनो जावैसोजोंबो बेनोथ' जाहैबाय बिस्राबो ओमफ्राय माबा हरबाबो एखनबा हिनजावसो दिखोबाय थायो माथो मानसिया गैथ'वासो होनहरखायो औहाय जोंहाबो मा बुंबावनोहाय बिहामजोआ आथिङानो मा जाबावनांगौ जाखो सानबाय बायथारसै आङो बोरैबा मोनखायो एसे मुलिफोर अजाफोरनावबो थांनो हाया जुदि मोजाङै देखायाबा बिहामजोखौ बेखायनोथ' हनै दा माबा जामाय जालांग्रोनो नागिरदों खेबसे नायनायनोसै र' बेजोंबो आरो डक्टर सासे रायलायदों आबा सानाबो बेहायबो मा जायो नायनोसै र' लासै हामलांगोन दे आंथ' फोथायनाय दंखायो औ इसोरनि अननायाव हामथोंसै दे बिहामजोआबो मोजाङाव हेपि हलि बेफोरसो दा बेफोरसो
बोरै जाखोब्रा आसोल मेहेर दे बाजै गोदान सासे नागिरफिनदोब्रा बैसागुआव ग्रोब दुम फेरे फेरे मिलायहैफिननायनि नागिरदोलै नागिरबानो मोनखाया आजिखालिलाय मा ना भाइमोन नांथ'वालै मानोलाय बाजि नांगौना नांथ'वा ओमफ्राय एफा गोलाव लाइफखौलाय बोरै थ' हगार हरनो सानखो नों बिदिबा जागोनब्रा जागोन माबा मोनसे जागोन ना खिन्थु आं बेफोराव गैलालै हाबा माबा माबि आरो मोजां मोननाय लाभ बाद दे होमबा आं रबैयाव माबा लायना फैग्रोन दे ओइ गफि फैदो बैयाव ओइ थाथ'लै बा दे जागोन दे थाब फै ओमफ्राय आंनियालै गोबावनो नोंसोरानो बिराद लेट खालामखायो दे अमा सावनायनि जुगार जाखाबाय ओमफ्रायो दा थांनांसिगौल' ना आसोल नेथ' ओमफ्राय बैलाय दै बथला आरो माथो रावजोंबो थाबाबो गोजोनालै गोसोफ्रा एसे गोजोनथों सानो आङो मा खालामनो ओमफ्रायथ' बैसागुनि आंहा क्लाबावबो थांनांगौमोन ना मैयाथ' थांनाय जायासै गाबोन थांनोसै दे गाबोननिफ्राय आं हलि माबा माबि बेफोराव बारा रंजायालै बैसागुआवसो रंजागोन आङो बेफोरसो आंनि दिन दा बैसागु माइब्रानि माबा माबि अमा बेदर बा आयै बिखुनजो थानाय मोनबा आंना माइब्रानि गोदै संनाय मोनजा माने मोनलोंहैगौमोनलै लोगोसेथ' ओमफ्राय आंनि हाथरखि बेबिया थाबा बेबोथ' खम गोथाव आखाइनि गोदै माइब्रानि रोसि बानायोमोनलै नाथाय जेरैथिंबो जिउआनो आद्रा जाबाय आंना बे लाइफआव बे जोनोमाव आं रावखौबो नायनोबो सानलालै रावजोंबो माने बेबायदि कानेक्सनानो गैला आंहा दा आरो गोदान माबा ओंखारलायबायना सोर जाखोबा बे सिख्लाया बिनि न'आ माने बै खनसे आं थांनायाथ' नङा बेयाव थांबानो लोगो मोनगोन ना माथो बेखौलाय माब्लाबा नायनो नांगौ र' एसे क्लियार खालामना लाबा साबसिन ना थेवबो आंनि हाथरखिथ' नङाना बे जानोबो हाखिया सोरबा गोदान अखाफोरसोलायनो बोरै अखाफोरालाय हाथरखि जानो हानो नाथाय नोंनि महरा मानो आंनि हाथरखि बायदि बेखौसो नांगौ आंनो ना प्लास्टिक सार्जारि खालामना लादोंलै जायखि नुवा मानो बेखौ नुबाथ' बिहुससो जागोनलै सयथिबो ब्रा एकदम सेम टु लाइक आंनि हाथरखि बाब्रे थैगोनलां सयथि आंनो फोथायनो बिराद गोब्राब मोनबाय अखाफोर हाथरखि हाथरखि अखाफोर बोरै ग्रह नक्षत्रफ्रा जमा जाजोबखोब्रा आंनि जिउआवलाय आरो आदा सानबो दंबावोसो बा सानसोरां नामफोरानो जोंना गोजौ अख्रांनि गोजालै बिमाबो थेवबो खेबसे रायलायबावथारगोन आं बे सिख्लाजों अखाफोर ना हेलौ औ खामानिया जागोन दे जायगायावनो सफैखाबाय आङो दसे थाना मानसिया थिनहरदो दे बसनो खिन्थाबानो जाबाय ब्र' मेहेर आरे नों बेयाव ब्र' नों बेयाव मेहेर नों बेयाव दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जाबाबो जायाबाबो लाबोलायबाय आरोना जायफोर मोजां मोनो बिथांमोननि थाखाय आरोथ' जोबोद मोजां कमेन्ट खालामदों आंनि आगै सनामोना आंनि गासिबो जिउ मोना आरोना खालामखायो जोंखौ जायफोर मोजां मोनो जेसेबांखि हगारा मानो नायखागोन होननानै ना स' थेंक इउ स' माच दे मैयाबो कमेन्ट खालामदों आरोना जेसेबांखि गोलावानो जाया मानो बा गुसुङानो जाया मानो भिडिअआ माने नायनो बाया होननानै आरोना बरिंबो मोना होननानै स' थेंक इउ एसे मोजां कमेन्ट खालामनायनि थाखाय लाभ इउ दे स्पेसियेलि खिन्थु मेहेरा गासैखौबो लाभ इउ खाना सनामोन आंथ' लाभ इउखा बयखौबो आरो जोबथारनायावबो गुड नाइट बुंनो थिनो नालाय ना सनामोन जाय बुंनो थिनो आरोना लाभ इउ दे बेखायनो एसे गुड नाइट बुंलायबाय नै मेहेरा खावब्लाया बाय बाय बिदिबा नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय आरो जायफोर पगार हायिखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोना नायनो हासिगोन दे सनामोन बेखौबो होनाय जाबाय लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होना दोनगोन बेयाव थुनानै नायब्लानो नायनो हागोन खिमोन जायफोर आरो गोदानै नायदोंब्ला साबस्क्राइबबो खालामना होबानो जाबाय बाय बाय